दिनै 21 जुन नोंथांमोना मिथिगौना दिनैनि सानखौ मानि थाखाय फालिनाय जायो? नोंथांमोना बड'लेण्ड बुब्लि खौरांनि गेजेरजों फोरमायगोन। दिनैनि सानखौ नेशनेल सेल्फी डे महरै फालिनाय जायो। नेशनेल सेल्फी डेखौ बोसोरफ्रोमबो 21 जुनाव फालिनाय जायो। समाजारि बिजों आरो मबाइल फननि थाखाय 21 जुनाव हायुङारि सेल्फी सान फालिनाय जायो। सेल्फिया गावनि फोरमायथिनि थाखाय मोनसे गोहोगोरा आगजु जायजों सुबुंफ्रा गावसोरनि महरखौ दिन्थिनो हायो आरो गावसोरनि मोन्दांथिखौ मुलुगजों रानलायनो हायो।